बेलाय बेलाय हामबाय दिनै मीडिया प्रेस मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया থেকে শুরু খালায়ে তিনি যে 38 जुलाई बारी विधानसभा बिसिङो थांनाय 23 तारिख 11 मार्च 2024 ই তারিখে যিনি একটা जुलाई बारी अंतर्गत आबां सरा एमएलए पारा दारो थागुत सरा हायर सेकेंडारी स्कूल ग्राउंड मात दारो जे सुबलाय त्रिपुरा सोलोंनाय बोथोर फुनाय जे एकटा जोंनि बुकुंबारानि जे एकटा सेंट्रल कमिटी उद्योग लाय स्टेट लेवल 2025 बছर अंगमानि सि उपलक्षे बंगनी जे सेंट्रल कमिटी से सेंट्रल कमिटी उद्योग लाई 2 दिन जापी मेला अहा सि मेला दारो जिनि चीफ गेस्ट हिसाबै 23 तारिख जिनि चीफ गेस्ट हिसाबै दङ जिनि जुलाइबारी विधानसभानि विधायक तथा त्रिपुरा सरकारनि माननीय मंत्री श्री शुक्ला चरण नवातिया बनो चीफ गेस्ट खालायमानि परे 23 तारिख थाहा 23 तारिख थामानि परे सिदो नुहा जे जोंनि कैबिनेट मिनिस्टार नो जों शिड्यूल दङ जोंनि दारो शिड्यूल दङ शिड्यूल नुइ दङ 23 तारिख दारो सोर सोर दं जोंनि शिड्यूल आं ननो नुइ दङ ताबो नायदि गाम खालाय शिड्यूल बाराय रकम सि शिड्यूल अनुसारे ओभारटेक खालायै सिदो नुहा बिरोधी दलनि नेता जितेन चौधरी फायै सिदो सफायजा गाम हा फाया किन्तु परवर्ती दरे नुहा जे आं जे खानामानि आं जे नुमानि आंनि जे खुद दङ सिरो जोंनि कैबिनेट मिनिस्टार बाय बाहा तामा नुहा सिरो जोंनि चीफ गेस्ट हिसाबै जोंनि शुक्ला चरण नङा दिया दङ बनो स्टेट दर कारिया बागा जितेन चौधरी नो स्टेट दर कारि दना वाइबो तामा जोंलाय माहा बुजियाबो मग एकटा जोंनि त्रिपुरानि जुति अमित होनालाय जोंनि मिनिस्टार शुक्ला चरण त्रिपुरा बोले तामानि काटिया हाबो आं बनो सानि नायो जोंनि मिनिस्टार शुक्ला चरण नवातियानो जे अपमान खालायमानि 5 दिननि बिसिङै जुति प्रेस मिट खालायै जे सेंट्रल कमिटी त्रिपुरा सुबलाय बोथोब जुति माप नाजिया होलाय जों खुद मानहानि केस खालायनाय त्रिपुरा सेंट्रल कमिटी जे सिबंनि जे सुबलाय बोथोब बंनि मै जों केस खालायनाय नायदि जों पयलानिसिनि खानाय दङ सिरो कुनो पलिटिकल लिडार करै होनाय किन्तु नुहा जे सिरो पलिटिकल से चलै दंखा जितेन चौधरी कारखा जसबिनो कारखा किन्तु सिनि कैबिनेट मिनिस्टार तामानि कायां कारिया हाबा कैबिनेट मनसे खरं नै जिनि कैबिनेट मिनिस्टार शुक्ला चरण नवातिया दङ जिनि जुलाइबारी आदि ब्लकनि चेयारमेन दङ जुलाइबारी पंचायत समितिनि चेयारमेन आलाय जिनि जुलाइबारी बीयूसी वाइस चेयारमेन जिनि विभिन्न जिनि एमडीसी पद्मलोचन बंनो तामानि माखायाबो तामा रकमबो बंनो जोंनो साखा जे जोंनो इदो कुनो पलिटिकल करै जों नुइ दङा सिरो पलिटिकल चलै दंखा सि कारणे जों 5 दिन समय रोखा बंनो 5 दिननि बिसिङो बक प्रेस मिट खालाय जोंनि कैबिनेट मिनिस्टारनो खमा नाजियालाय जों मानहानि केस खालायनाय अच्छा ब्लक হইতে কামো কামো মেলাও সাহায্য লাইকা মুখ্যাতি সমস্যা সরকারনি দিতে বছর বাজার কামো কামো সাহায্য লাইকা নরক্ষণা কথা এই তো ব্লক হইতে চিনি মিনিস্টার অনেক সহযোগিতা খালাইখা লাইন ডিপার্টমেন্ট আসুখা অল লাইন ডিপার্টমেন্ট আসুখা আসুক মানে পরে जुलाइबारी ब्लकनि হইতে गेट 3টা गेट PW नि হইতে स्टल स्टेट आदिनि হইতে যে डेकोरेटर विभिन्न जेमन फुड डिपार्टमेंटनि হইতে माइरं 10 कुंटल लेखा मेला साहाय्य खालायखा किन्तु परवर्ती जिनि मिनिस्टारनो बक सम्मान रदिया अपमान खालाय रेखा जों बिनि बाय तिनि प्रेस मिट खालायखा
Ano saka je dofani program hone kintu siro nuka राजनीति program. राजनीति से चले तंका सिरो सिरो आं नुई तोहा आंबो निजे खुद तंगो सिरो तामाने शाखा बक अपोजिशन लीडर जितेन चौधरी स्टेट दरकानि होन बो तो आराइतो जतबो खाना जा आराइतो अंगे बेलेबो सिरो जों नुई तंगोबो जिनि खुद निजे जिनि मिनिस्टार कैबिनेट मिनिस्टार तंगो जिनि विधानसभा दार बोनो तावनि बक एकदम सम्मान दिया असम्मान भावे जों सिरोनि अखायमा फायका बो तामा कारण निश्चय बंनि सिरो दङ बक प्लेन मापि खालायो जिनि मिनिस्टारनो अपमान बा जाने खालायनि बाय बक व्यवस्था जनो ए शिड्यूल ताय तम खाबो शिड्यूलनि मते कोनो सिस्टेम करे बंनि इ शिड्यूलनि मते जुति बक प्रोग्राम चलायनि अंके तानि बक प्रोग्राम लारखा आं बिनि प्रश्न खालायनाय जे तिनि जे त्रिपुरा सुबलाय बुथुमनि जे सेन्ट्रेल कमिटि दंनाय दंनो छात्र दंनो बक जुति प्रोग्रामनो चलायनि अंकालाय बक तामानि लाखा जिनि मिनिस्टारनो तामानि चीफ गेस्ट हिसाबै लाखा परबर्ती देरफा लामाना जिरो जे नुई तंखा नंबो नुई तंगानो ए 24 तारिख इरो नाइदि 24 तारिख ए 24 तारिख इरो सुजा को चीफ गेस्ट हिसाबै फाइना जितेन चौधरी बो तामानि 23 तारिख देर फाइ तंखा ए 23 तारिख दार निश्चय बंनि एकटा प्लेन मापि खालाय जिनि मिनिस्टारनो अपमान खालायनि बागै बक एकटा षड़यंत्र खालाय तंखा सिरो बिनि बागै जों तिनि जुति बक 5 दिननि बिसिङाव जुति बक प्रेस मिट खालाय खमा खाना दियालाय जों मानहानि केस खालायनाय जों बेलायखे हामबाय जतनो फुं गाहाम ससियेल मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया ब्रगनि बिसिंखै जुदि साया तंखाय नागारसारनाय सामारि तंखाय जथेष्ट नुनाय आनी कयमुंखा हाइसे जिनि 1999 नि থেকে তিনি 2024 টোটালি 25 বছর সিলভার जुबली बरक 25तम आ प्रोग्रामनो खलायै फायो त्रिपुरा सोलोंनाय बुथुम गांगाय कक अबसे रटजों जथेष्ट शिड्यूल नुखा 23 तारिख हंखांखाय जिनि जुलाइबारी विधानसभानि विधायक तथा राज्य सरकारनि मिनिस्टार शुक्लाचरण नोवाटिया एमडीसी पद्मलोचन त्रिपुरा एरपरे विभिन्न लाइन डिपार्टमेंट बीडीओ हयते शुरू खलायै समिति चेयरमैन बीएससी वाइस चेयरमैन बीएससी चेयरमैन एसडीएम बरक टोटेल दं जेटा शिड्यूल जेटा नुमानि 23 तारिखनि शिड्यूल 24 तारिखनि शिड्यूल ओंखांखाय जोंनि बिरोधी दलनि नेता एबो जितेन चौधरी सं एक्स एमएलए जसबी त्रिपुरा बरक विभाग तकबाय देवेंद्र सं जाक किन्तु और साथाय खालाय मोनखा हायसे कायसानो जुदि वो शिड्यूल सनामजा ओंखांखाय नों 23 तारिख शिड्यूल सनामखा 23 तारिख जुदि शिड्यूल सनामखांखाय नों ए दाबो मिनिस्टार और तो पार्टी नि कुनु अबकरै और तो जस्ट जे गभर्नमेंट दायित्व सरकारी दायित्व तंनाय प्रशासन चालकनाय आबर रखसिरो थांनाय और राष्ट्रपतिनि प्लेटफर्म या अमखाय जस्ट कायसा मबो तांखौ कायसा मथानि प्लेटफर्म गेरिंखा आरो नुखा जिनि मिनिस्टार अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण नोवाटियानो रिंखा आरो त्रिपुरा हिसाबै एमडीसी पद्मलोचन त्रिपुरानो रिंखा आरो तिनि डीएम एसडीएम एरपरे समिति चेयरमैन वाइस चेयरमैन ब्लॉक बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन ब्रौनो रिंखा रिङै नाय नुखारो ते खरकसा विरोधी पार्टी नेता जितेन चौधरी होननाय बनो आदिनो स्टेज आसुग्रोखा किन्तु नों जुदि वो अमहाय खलायनाय हंखांखाय तारिंदि नों नेक्स्ट दिन रिंदि बरंनो नों रिङै बरंनो स्टेज आसुग्रैया बरंनो मान सन्मान खलायमानि अमो तो बिराट कायसा वानसुगनानि को नेक्स्ट टाइम जों तेसिं आनिसलाय सिगां सानाय साखा जोंनि समन्जय त्रिपुरा 5 दिन समय रेखा 5 दिन बिसिङो आं जत बरंनो सायाबो साना थांला बा गाहामबो साना थांला एक्चुअली जे आरो प्रोग्राम चालकनाय जेटा
त्रिपुरा सोलोंनाय बुथुबनि जेटा प्रेसिडेंट सेक्रेटारि सेंट्रल कमिटिनि जेटा तंनाय बरक दाक्ति जिनिसनो बरक माप नायना हंथु दानि माले मिनिस्टार खरकसा त्रिपुरा सरकारनि मिनिस्टार बो दङो बिनि लगे टोटेल लाइन डिपार्टमेंट दङ SDM दङ BDO दङ तेनिनि सुमिति चेयरमैन दङ सुमिति वाइस चेयरमैन दङ BC चेयरमैन दङ BUC वाइस चेयरमैन दङ MDC दङ बरंनि थानि मिनिस्टार कायसा अपमान लासिमा सिंजाबो निमंत्रण रईसि नों शिड्यूल सोनामै पेकिंग खालाय खामो पेकिंग खालाय नों बनो याफारै निमंत्रण रगै नों बनो सियादा आसुग्रिया ते कैसाना नेक्स्ट टाइम नि बरंनो नों सियादा आसुग्रि रौ अबतामो साइरेका नों विरोधी दलनि नेता जितेन चौधरी स्टेज साया फाय बिनि आसुग फैनानै थुं अब हायाबलै और तो राजनीतिनि कुनु प्रश्न सिकरै एबारो खूब लासिमा सिंसा मान सम्माननि बेलाय के कैसा शुद्ध त्रिपुरा सुइनाय रंनि बागै लासिमा सिंसा त्रिपुरा सुइनाय रंनि बागै कैसा माने ताम होनाय गुद्दि होनाय ना बेट होनाय इबाहाय बेलाय लासिमा सिंसामो दङरो तिनि नों सुक्ला मिनिस्टार साइजु उंगला कुनु उंगला खामु तेबो दङरो बरा कुंमा लाइन डिपार्टमेंट नि बरा बरं नसे नों बरं गुसगां नों माप मासाना हायसि 5 दिननि बिसिङो नों ससियेल मीडिया थ्रु तेगा सान्डे प्रिंट मीडिया तेगा सान्डे सिनि कुनु आपत्ति करी माप मासानाय नों यथेष्ट माप सानियांखाय निनि बाय अबंनाय मानहानि केसिंनाय आंगरो कयनाय जेरो प्रोग्राम 25 बोसोर जेटा सिल्वर जुबली खलायनाय जेटा स्रोंनाय त्रिपुरा स्रोंनाय बुथुबनि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन सेंट्रल कमिटिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि बरंनि थानि आं कयनाय विशेष खलाय हामबाय।